बालाजी चलो saya gila gitu kosong nama cuma deh karena lah sekian lagi finally लोगोफोरजों दा गारि गाखोबाय आरोना सुपार गाखोबाय ओमफ्राय जों गसाइगाव थांनाय जागोन ना आलिपुर थांनाय जागोन जों दाबो सिदान्थ जायाखै आरोना ओमफ्राय जों दा थांनानै दा मा जायो उनावसो मिथिगोन आरोना नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला दा जों थांगासिनो जोङो मानि थाखाय थांनाय जागोन होनना बुङोब्ला जोङो माबा मोनसे बुस्थु लायनो नागिरदों नोंथांमोनाबो दा आंनि भिडिअनि गेजेरजों नुनो मोनगोन आरोना जों मा बुस्थु लायनो नागिरदों जेब्ला सफैयो अब्ला नोंथांमोना नुगोन आरोना आंनि भिडिअनि गेजेरजों लोगोफोर जों दायो नै खसुगाव मोनबाय आरोना जों दा गसाइगाव फारसे थांगासिनो दा खसुगाव मोनबाय ओमफ्राय नै दायो लाखिदों गारिया माने मानसि ओंखारदोंमोन नालाय ओमफ्राय दा जों थांबाय थानोसै आरो गसाइगाव मोनबाय गसाइगाव बास स्टेन्ड मोनबाय नै लोगोफोर दायो जों दा ओंखारबाय गसाइगाव बास स्टेन्डआव ओमफ्राय जों दा बाजाराव थांनोसै आरोना फाइनालि लोगोफोर जों दा गसाइगाव टाउननि बास स्टेन्ड मोनफैबाय आरोना ओमफ्राय जों दा गसाइगाव टाउनाव हाबहैनोसै टाउनाव मा बुस्थु लानाय जायो नोंथांमोना आंनि भिडिअनि गेजेरजों शेयार खालामनोसै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना लोगोफोर जों दा बासनिफ्राय ओंखारबाय नै ओरै उनथिंजाय सानै दंबावो लोगोफोर ओमफ्राय जों दा टाउन गेजेराव हाबनो थांगासिनो दं आरोना जों दा थाबायबाय नायलांबाय थादो अब्ला बेरायफैनांदोंसो ओरैनो जास्ट मन्दिर बैयो मा मन्दिर मिथियाखै आङो मा मन्दिर बियो मा मन्दिर मिथिया हाबफेरनाय जाया नालाय फैफेरनाय जाया सोरबा मिथियोबा गसाइगावनि बे मन्दिरखौ खिन्थाहरदो आरोना जायफोरा मिथियो कमेन्टफोरखौ खिन्थाहरब्लानो जाबाय ओमफ्राय नै ओरैजाय हार्डवेयार दखान दङ मोनो ओरैजाय मेडिकेल शप आरोना गसाइगाव टाउनखौ एसे खेबलाबायबाय आरो नोंथांमोना नायदो गसाइगाव टाउननिखौ ओरै बाजार हाथाय जादों माथो दिनै नै आयु मैगं लाबोदों माथो नोगोरनो मैगं थाइगं बाजार आरोना दिनै हाथाय ना मा मिथिला हाथाय खोमा दिनै ओरैजाय नै मा दखान दङ ओरै साइकेल दखान खना गफा लामाजों बेरायबाय जों गसाइगावआव नै फाग्लासो सिखाव लामा ओरैजाय नै अमा बेदर बिथिंजाय गसाइगावनि अमा बेदर फानग्राफोर जों मा बुस्थु नायनो नागिरदों नोंथांमोना दा दसे उनाव नुगोन जों जिखुनु बेरायग्रोदों गसाइगावनि बाजारखौ एसे बेरायदों आरोना ओरै लामानि साहाजों बेरायखांबाय आरोना जों ओमफ्राय दायो नै लामानि खोलाजों हाबसिनबावबाय नै बेरायदों मा मोनो नायदो जायफोरा गसाइगाव फैग्राफोर बिसोर खिन्थाहरदो आरोना कमेन्टनि गेजेरजों आरो जायफोरा चेनेलाव गोदान अननानै साबस्क्राइब लाइक शेयार कमेन्ट खालामब्लानो जाबाय दिनै बर्थन बनला साराय थोरसि लथा बायदिसिना फानग्रा आरोना बियो बे मा मन्दिर श्री श्री गोसाई बाबा धाम पिअ गोसाइगाव डी मन्दिर ना अप्प नै लोगोफोर गसाइगावनि स्टाइल बाजारा बेनो आरोना स्टाइल बाजार जायफोरा फैबाय थायो कमेन्ट बक्सआव खिन्थाहरदो आरोना सोर फैबाय थायो
गसाइगावनि स्टाइल बाजाराव आंनि भिडिअनि गेजेरजों कमेन्ट बक्सआव खिन्थाहरब्ला जाबाय आरोना सोर सोर गसाइगाव टाउनाव बेरायफैयो बिथांमोना खिन्थाहरब्ला जाबाय आरोना जायफोरा गसाइगाव टाउनाव बेरायफैनानै बेहाय शपिं खालामफैयो नोंथांमोना आंनि भिडिअनि कमेन्ट बक्सआव खिन्थाहरब्ला जाबाय आरोना लोगोफोर जायफोरा आंनि आयना बड' इउटुब चेनेलाव दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अननानै साबस्क्राइब लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय आरोना आरो गसाइगाव टाउन आरोना नै साइकेल फानग्रा हलसेल दखान आरोना बियो नै शरम दखानाव माबा मोनसे सोंनो नागिरदों आरोना मोनगोन ना मोना नायनोसै गसाइगाव टाउनाव नायनोसै दायो लोगोफोर जोङो गसाइगाव टाउनाव माबा मोनसे बुस्थु लांनो फैदों आरोना जों बे बुस्थुखौ मोनगोन ना मोना जों दा नैबे दखानाव दंफैयो ओमफ्राय जोङो गंसे दखानाव सोंबोबाय आरोना ओमफ्राय नायबोबाय ओमफ्राय बेहाय गैयामोन ओमफ्राय आङो भिडिअ खालामनाय जायासै आरोना बे मोनसे दखानाव हाबनायखौ ओमफ्राय दायो जों नै मोनसे नेक्स्ट दखानाव हाबफिनबावबाय आरोना लोगोफोर दायो मोनगोन ना मोना जोङो नै दायो बासन बर्तन दखानाव दङ आरोना जों मा बुस्थु लांनो फैदों नोंथांमोना आंनि भिडिअनि गेजेरजों शेयार खालामनोसै दायो मोनगोन ना मोना नायनोसै नै जोंखौ सिङाव लिरलांबाय जोंबो सिङाव लिंलांबाय नै हलसेल दखान सिङाव नै ओरैजाय मा दङ नै ओरैनो बायदिसिना माल माथा दङ आरोना बासन बर्तननि दायो जों लांनो फैनाय बुस्थुखौ मोनगोन ना मोना नायदो आरोना आंनि भिडिअनि गेजेरजों नायदो नै लोगोफोर ओमफ्राय जों नायनो नागिरनाय बुस्थुखौ बिथाङा दिन्थिनो थाखाय नै मालखौ बुग्लुंग्रोजोबदों दंना गैया जों फसायनाय बादि नंगौना नङा नायनोसै आरोना ओमफ्राय नै बर्तन बुंलाफोरथ' बिराद दङ आरोना बे बाङासिना बाङा नाय दिखेनथ' दे फाइनालि लोगोफोर जों दायो नै मालखौ लाखांजोब्बाय ओमफ्राय बे मालखौ मोनजोबनाय जायाखै आरोना जों दस्रा दखानाव नायबावनोसै ओमफ्राय बे जाखिनि मोनदों जों बेखौ लाग्रोबाय आरोना लोगोफोर नैबे दादानि दखानाव मा नाम दादा नोंना कि नाम बिश्वजित मण्डल जों दा नैबे गसाइगावनि बिश्वजित मण्डल दानियाव जोङो बासन बर्तन लांफैदोंमोन आरोना ओमफ्राय जों मालखौ लाखांबाय ओमफ्राय माखासे खिनिखौ मोनाखिसै आरोना जोङो दस्रा दखानाव नायबावनोसै ओमफ्राय जों दायो नै फैसा होनाय बिलखौ माने पेमेन्ट खालामबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय जोंनाथ' मालाथ' दायो साक्सेस जाबाय नै साक्सेस माने साक्सेस जाजोबाखै आरोना माखासे खिनि माल दंबावो ओमफ्राय बेखौ लाबाय आरोना ओमफ्राय नैबे नै साराय ओरै जग ओरै प्लेट खन्थि बायदिसिना लाबाय आरोना ओमफ्राय बेहायनो बिला बेल' मालावनो नैबेसो जाबाय आरोना लोगोफोर नै नायनानै लादो बेसेबां बिल जाखो बेहाय 10,875 जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय बै नङा आरोना नैबेहाय सारायाव दोननाय आरो साराय ओमफ्राय नैबे बर्तन खेरखा गामला दं आरोना ओमफ्राय जों दा लाखांबाय ओमफ्राय माला नै बेनि दखानाव माबायदि दङ नै नायना लादो नै बिदि माल दङ आरोना बेनि दखानाव गसाइगाव टाउनाव लांफैनाय जादों जोङो रायजोनि माल हिसाबै ओमफ्राय जों दायो लाबाय आरोना ओमफ्राय जों दस्रा दखानाव नायबावनोसै जों दायो गसाइगाव टाउनाव नैबे दानियाव फैनानै जोङो दायो जोंनि माल लानांगौखौ माने लाबाय आरोना जोङो ओमफ्राय माखासे खिनि नांबावगौमोन आरोना ओमफ्राय बे नांबावगौखौ जोङो दस्रा जायगायाव दस्रा दखानाव नायनोसै ओमफ्राय जाखिनि लाबाय जों दादानियाव लाबाय लोगोफोर जों दहाय माखासे खिनि मालखौ लाखांबायमोन आरोना ओमफ्राय जोङो माखासे खिनि मालखौ मोनजोबाखैमोन ओमफ्राय जों दा मोनसे दखानाव हाबफैबाय आरोना लोगोफोर जों दायो नैबेखौ लानो फैदों आरोना नैबे दखानाव फैफिनलायबाय जोङो खन्थि आरो सान्था आरोना बेखौ लांनो फैफिनबाय जोङो नै लोगोफोर नैबेखौ गंथाम नांगौमोन आरोना लोगोफोर दायो गंनैल' मोनबाय बे गिदिर साइजखौ ओमफ्राय फिसाथ' दङ ओमफ्राय फिसाखौ नाङा आरोना ओमफ्राय बेबायदि गिदिर साइजखौसो नांगौमोन आरोना गंथाम नांगौमोन दा गंनैल' मोनबाय बेखौ लानानै थांग्रोनोसै ओमफ्राय नैबे खन्थिखौ सोंनायबाय आरोना बेखौ जों बहा बायदोंबा नै गसाइगावनि हाथाइसालियावनो बायदों आरोना लोगोफोर गसाइगावनि हाथाइसालि बियो ओमफ्राय बे हाथाइसालि गुदियावनो बायदों जों नै बेहाय नै जोंनि लानो गोनां बुस्थुआ दायो नै रिसिप्ट लिरबाय जों नैबेखौ लानानै थांसिगोन आरोना नै सान्था गंनै खन्थि गंनै जोङो बै मोनसे दखाननिफ्राय माल लाखांनानै ओमफ्राय आरो नैबे लाफैबावबाय नै बेहाय साराय लाबावबाय आरोना लोगोफोर बे साराय लाबावबाय साराय दालायनि लाबोबाय आरोना बेहाय गंसे ओमफ्राय जों दायो गारि लायनोसो बैनि मालखौ लायनो थाखाय दा जों मालखौ लांनाय जासिगोन मा नाम बुंदोंमोन कि नाम कलेजो बिश्वजित मण्डल लकेसन तो करो सिटी गसाइगाव नियर सत्संग मन्दिर बे दादानि लकेसन आरोना बियो ओमफ्राय जों दायो मालखौ उठायजोब्बाय नै माबा थिखोजोब्बाय आरोना
उथायनायथ' नङा माने जों थिखोजोब्बा जों दा थांसिगोनथ' दायो जों थांसिगोन आरोना मालखौ थिखोजोब्बाय जों दा नै गंसे दखानावबो जोङो माल लानायखौ माने थिखोबाय आरोना टट' गारियाव जों दायो बास स्टेन्डसिम लांनोसै गसाइगावनि बास स्टेन्डसिम लोगोफोर जों दायो गसाइगावनि बास स्टेन्डसिम थांगासिनो टट' गारिजों माल लानानै औ जाबाय नै फाइनालि नै जों दा विंगाराव थिखोबाय मालखौ आयदाय आंहा ओंखारनांगौ जानोसै दाना वाव स' लोगोफोर जों दायो न' फारसे फैफिनदों आरोना ओमफ्राय जोंनि लकेलनि सेरफांगुरि बाजारनिफ्राय दायो ओमफ्राय जोङो उन्दुबोयै नै मेगनफ्रा नायजाला आरोना नुगुगु जाबाय दा जोंनि लकेलनि सेरफांगुरि बाजारनिफ्राय आरोना ओमफ्राय जों जेब्ला पाटगाव मोनो पाटगावआव जों ओंखारसिगोन ओमफ्राय पाटगावनिफ्राय जोङो लानानै थांसिगोन आरोना थांसिगोन जोंना माल लानाया जोंना उखुमाव दङ आरोना जों दा विंगारजों फैदों नालाय ओमफ्राय दायो जोंनि लकेलनि सेरफांगुरि मोनबाय आरोना नै बारा गोजान गैला अनलि 9 किल'मिटारल'सो लोगोफोर जेब्ला 9 किल'मिटार मोनो अब्लानो जोंनि पाटगावखौ मोनसिगोन आरोना लोगोफोर जाला उन्दुनो ओंखारबाय नों उन्दुबाय उन्दुबाय ओमफ्राय नै ओरै सासेयाबो हाथायाव उन्दुगासिनोमोन आरोना जों उन्दुयै फैबाय दिनै बाजाराव नामा दिनै समबार हाथाय आरोना सेरफांगुरि बाजारनि हाथाय दिनै बिराद मानसि जायो आरोना बे सेरफांगुरियाव सेरफांगुरि बाजार दिनै समबार ना ओंखायनो बाजार बिराद गिदिर जाखायो बे बाजारा दा बिहेरनाय लामा लामा गस्ला दखान बायदिसिना दखान दंजोबो नै बरिया साइसखा आरोना सेरफांगुरि बाजार ओरैबायदि कम्बल टम्बल फानग्रा लेप पसाब फानग्रा ओरै बाजार आरोना हाथायबा बिराद गिदिर जायो लामा थारैनो नै गासिबो जिनिस फाननाय सोलियो आरोना नै लोगोफोरजों दा थांबाय थानोसै माखासे आं बिराद उन्दुनो ओंखारबाय आरोना गारि गाखोनायाव बिरादनो पाटगाव मोनबाय ओंखारनोसै दायो पाटगाव मोनबाय ओंखारनोसै जोङो दायो पाटगाव मोनबाय मबाइलफोरा बायजोब्बाय नामा वाहा पाटगाव मोनबाय दायो नै जों माल बोख्लायनोसै जल्दि नै जोंनि बाजार मोनबाय आरोना पाटगाव बाजार मोनबाय ओमफ्राय जों दायो मालखौ एख्लायजोब्बाय आरोना नै जोंना माला बेयावनो थाथ'सिगोन ओमफ्राय जों बाजाराव हाबहैनोसै गामिनि बाजाराव माने लकेल पाटगाव बाजाराव हाबहैनोसै आरोना जों दसे ओंखाम गैया ओरैनो डाइरेक्ट माल बायबाय डाइरेक्ट गारि लड होनाय जाबाय आरोना ओमफ्राय नै दा जोङो रुथि जालांनोसै ओरैनो जोंनि लकेलनि पाटगाव बाजाराव गैला उदैया सेमथाय लोमजा जाजोब्बाय ओंखाम बोथिसेबो गैया जारला रानथाबजोब्बाय दै खापसेबो गैबावा ओमफ्राय मा जाबावनो बिदिजों 300 थाखा दाननांगोन बाबु 300 दाननांसिगोन बोरमा बेदरनि दाम लोगोफोर जों गामि मोनफैबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय गामिनि नैबेयो गुदाम आरोना लोगोफोर बासन बर्थन दोनग्रा ओमफ्राय जोङो दायो ओंखारबाय ओमफ्राय टट' गारिजों लाबोदोंमोन नालाय जोङो पाटगावनिफ्राय ओमफ्राय टट' गारिया थांफिनबाय नै जोंनि गामिनि गुदामा ओमफ्राय बेखौ दोननाय जायो आरोना बिदि बासन बर्थन दो दोख्लाखौ नैबे गुदामाव दोननाय जायो बे रायजोनि गुदाम आरोना लोगोफोर ओमफ्राय जों दायो सौफैबाय आरोना गामि मोनफैबाय ओमफ्राय जोङो पाटगावनिफ्राय टट' गारिजों लाना फैदों आरोना लोगोफोर ओमफ्राय नै बेनोमोन आरोना माला बेयावनो गुरला थांबाय ओमफ्राय माला गैया नै मालखौनो नुवा बेल' आरोना नै बे सेक्सननियावनो 20,000 बारा लोगोफोर बिराद दाम आरोना लोगोफोर अब्ला जायफोरा आंनि आयना बर' इउटुब चेनेलखौ नायनानै मोजां मोनदों दिनैनि भिडिअखौ मोजां मोनदों अननानै जायफोरा साबस्क्राइब खालामाखै अननानै साबस्क्राइब खालामदो आरोना लाइक शेयार कमेन्ट खालामब्लानो जाबाय आरोना लोगोफोर बाय बाय टाटा